खुलुमबाय नायगिरिफोर ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोन साफ्रोमखौबो गोदान बोसोरनि अननाय आरो हामलायनाय बावहरबाय तो नोंथांमोननोहाय दिनैहाय आरोबावनो आंनि किछु दखनानि गोदान कालेक्शनफोरखौहाय आङो दिन्थिनोहाय नागिरदों तो नोंथांमोना नायलांबाय थादो प्रत्येकटा जे दखनाया एभेलेबल दङ बिनि आङो मोनसे कालेक्शनखौबानो आङो दिन्थिलांनायसै नोंथांमोना नायलांदो आरो बे गोजौआवहाय होनाय बे WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना WhatsApp खालामहर जाय जायनो नांगौ भिडिअखौहाय नायनानैहाय स्क्रिनशट लानानै हरबानो जाबाय आं दिनैहाय दामफोरखौहाय बुंले आरोना गोबां केलेंकार जायो दाम बुंलानो नै बे बिराद मोजां नै आवजार कालार फैदों तो कैमरायावहाय मारै नुदों आं मिथिया किन्तु अरिजिनालाव बेनि कालारा ओरैबादि समायना बेरखांदोंना नै तो आबौमोन आगैमोन नै आरोबावनो बे कालारखौ आं दाखालि दिन्थिदोंमोन ना बे डिजाइनखौहाय बे डिजाइना सफैबावबाय तो जाय जायनो नांगौ थाब थाबनो अर्डार हरनानै लादो नायनानै लानो हानाय बिरादनो मोजां ना बेयो बेनि आगरफ्रा खूब सुंदर एकदम नै आरोबावनो मोनसे आरोबाव बे इउनिक कालारखौहाय गोदान फैदों बेयो इउनिक कालारखौ आं दिन्थिबावो तो नायनानै ला नै बेखौहाय मा कालार होनो स्टील कालार होननायनो मा तो बिरादनो मोजां ना बेयो बेनि आगरफ्राखौबो नायनानै लादो इउनिक कालारखौ जे कालारखौ सब समय मोनो बे कालारफ्राखौलाय बयनोबो नुखायोना गाननानैहाय माने माबानायनि किन्तु जे इउनिक कालारफ्राखौ गानला एकदम आलादा नुयो सब समय नुबाय थाया तो जाय जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनो हानाय बेबो लिमिटेड पिसाव दङ ओमफ्रायहाय आबौमोन आगैमोन बैसागुफ्रा मारै थांखो नोंसिनि बयबो कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर आंनो आंलाय देहा गाज्रिनि गुनैनो बर'बो थांनो हायाखिसै बोराया होनदोंमोन बावखुंग्रि थांनाय होननानैहाय थांनो हायाखिसै मा खालामनाय नायनोसै फैगौ बोसोरफ्रावहाय बावखुंग्रि फेस्टिवल माब्लाबाबो नुफेराखैना जों बेंगलनि मानसिफ्रालाय माब्लाबाबो थांफेरना मिथिया नै बेखौहाय मोनसे आरोबाव दिन्थिबावो तो बेखौहाय आङो सिगांबो गासै दिन्थिखाबायमोन किन्तु बेयो गोदान आरोबाव फैबावबाय नै कालेक्शन गेजेरमाखौहाय गैयामोन तो जाय जायनो नांगौ थाब थाबनो अर्डार हरनानै लादो अरनाजों लोगोसे नायबावदो नै माबादि ना आगरफ्राखौहाय मोजाङैहाय नायनानै ला माबादि नुदों बेखौहाय मा होनो बेताब कालार होनो ना बेखौहाय आरोबाव नायबावदो नोंथांमोना बे स्काई कालारावहाय ना बेसे मोजांनो बेनि आगरफ्राखौहाय नायनानै लाबावदो ओरैबादि समायना मोजां ना जाय जायनो नांगौ थाब थाबनो अर्डार हरनानै लाखादो बे WhatsApp नाम्बार जे स्क्रिनावहाय नुदों बे WhatsApp नाम्बारावहाय थाबनो अर्डार खालामहरब्लानो जाबाय आबौमोन आगैमोन नै बयनोबो मोजां मोनजानाय अनजानाय कालार गुमु एकदमनो मोजां बेसर बिबार ना ओरैबादि मोजांखा आगर एरनायफ्राखौबो नायनानै लाखादो नै तो गुमुनि मध्य गोबाङैनो कालेक्शन दङ गुमु तो बे बेसर बिबार बादि कालारानो एखेयानो गुबुन डिजाइननि दङ तो जाय जायनो नांगौ मबेखौ नांगौ थाबनो स्क्रिनशट हरनानैहाय अर्डार हरनो हानाय मोजां ना नोंथांमोननो नै आरोबाव दिन्थिबावसै बे गुबुन कालारबाव बेखौ मा होनो फान्थाव कालार होनो ना तो ओरैबादि मोजां बेगुनि कालार आगरफ्राखौ नायनानै लादो नै बेखौ सिगांबो दिन्थिखांखाबाय आङो तो जाय जायनो नांगौ एभेलेबल जाबावबाय बेखौहायबो अर्डार खालामनानै लानो हानाय एकदम आगरफ्राखौ खाथिनिफ्राय मोजाङै नायनानै लाखानाय
मोजांनो छुफैबावबाय गोदान गोबाङैनो आरोहाय नै मोनसे कालार दिन्थिबावसै बिराद समायना मा कालार होनो बेखौबा मिथिले आं कालारफ्राखौहाय कन्फ्यूजन जालायलाङो आङो तो बिरादनो मोजां आगरफ्राखौहाय नायनानै लादो अरनानि दखनानि आगरफ्रा खाथिनिफ्राय नायनानै ला तो लिमिटेड पिसावहाय दङ जाय जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनानै लानो हानाय नोंथांमोननि हजोंहाय आसामावहाय माब्रै गरमा मोजाङैनो परिबायना परियाखै जोंनि बोलाय बिरादनो गरमसै एकदम थानो हालायखाया अशाय बे बेसर बिबार कालारखौहाय आरोबाव दिन्थिबावो तो बे गैलेमोन आरोबाव सफैबावबाय जाय जायनो नांगौ जायया बेखौहाय बिरादनो सोंहरदोंमोन तो नोंथांमोना नायनानैहाय थाबनो अर्डार हरनानै लाखादो खारन गोबाङानो सोंहरदोंमोन ना बेखौहाय बिराद मोजां बेयो नायनोहायबो मोजां समायना गोलोमनाया गोलोमदैयानो गजोबलायखाबाय ओरैबादि गरम तो आरोबाव नायबावदो नै बे ओरैबादि मोजां कालार ना बेयो मा होनो बेनि कालारा इउनिकनो एकदम तो नायनानैनो बिरादनो मोजां नुयो समायना बेनि आगरनाबो तो बेबो लिमिटेड पिसावहाय मोनसे तो जाय जायनो नांगौ बेखौहाय थाबजिनालावहाय नायनोहाय बिराद मोजां नुदों आबौमोन आगैमोन जाय जायनो नांगौ बे स्क्रिनाव नुनाय WhatsApp नाम्बारावहाय थाब अर्डार हरनानै लादो तो नैबावहाय नायनानै लाबावदो आरोबावनो ग्रीन कालार ना डीप ग्रीन बिराद मोजां बेयो कालारा स्वीटनो बिरादनो समायखानाय नायनानैहाय जाय जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनो हानाय तो बेनि आगरफ्राखौहाय नायदो नै बिरादनो मोजां समायना ना आरोबावनो नायबावदो नैबावहाय बेसर बिबार कालारानो गुमु कालारा बिरादनो मोजां ना बे तो बेखौहाय सिगांबो दिन्थिखांखाबाय आङो आरोबाव एभेलेबल जाबावबाय बियो जाय जायनो नांगौ जायया सोंहरदोंमोन ना ओमफ्रायहाय आं गैथ'ले नुदोंमोन तो नोंथांमोना अर्डार हरनानै लादो जाय जायनो नांगौ थाबनो लिमिटेड पिसावहाय दङ दा अरनाखौबो नायना लादो नै बिराद समायनाखा फाग्लि बायदि मोनलायखाबाय आङो गरमानो तो नैबे बे बेगुनि कालारखौ आरोबाव दिन्थिबावसै ओरैबादि मोजां बेनि अरनानि आगरफ्राखौहाय नायनानै लादो नै समायनानो औ माने रङा एखेब्लाबो आगरफ्रा गुबुन गुबुन दङ तो जायनो जेखौ नांगौ बेखौनो अर्डार हरनानै लानो हानाय आगरनाखौ खाथिनिफ्राय नायनो ओरैबादि समायना नुदोंना मोजां नुदों तो अरनानि आरिया मा होनो आगरनाखौहाय बिराद मोजां मोनदों आं गावबो फसायदों बिरादनो तो आगैमोन आबौमोन तो दिनैहाय आं दखनाखौहाय एसेमान दिन्थिथ'नायसै कालेक्शनखौहाय बिरादनो गरम ना दा दिन्थिथ'ले आङो आरोबावनो कয়েকদিন পরে आङो आरोबावनो गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोननो गुबुन कालेक्शनफोरखौहाय आङो दिन्थिबावनायसै तो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो मा होनो गोदान बोसोरनि आरोबावनो खेबसे गोजोननायखौ आङो बावहरबावबाय गोजोन्थों।